Hai logoफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौ बरायहरबाय आसा खालामो मोजां दङ जोंबो मोजाङै दङ गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो फुङाव बानायनाय ब्लग आरो बियो ओमफ्राय माला हगारनाय जायो मिथिथ'आ न'आवथ' टावारा नाङा नालाय ओमफ्राय लोगोफोर नै जोङो दा बेरायखांनानै नै सोरांबानो दो लाखानांगौ नालाय आंहा लोगोफोर ओमफ्राय सोरांनानै ओंखाम ओंख्रि मोनखांनानै दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों लोगोफोर अबाव थांनो होनोब्ला बोरमा बायदोंहाय लोगोफोर आङो बोरमा फाराम बानायनांगौ फारामथ' नङा सरि माने न'आव फिसिनो आयौ न'आव फिसिनो नागिरदों आरो अमायाथ' दंखायो आंनाव मासे अमा बिमा ओमफ्राय अमायाबो फिसा जाहां जाबाय ओमफ्राय बोरमाखौनो माब्रै माबासो बायना दोनबावसां होननानै बोरमा बायदों आरो आं दाख्लि मासे बायखांखाबाय दाख्लि मासे बायनायाबो गाब गोनांखा लोगोफोर आरो दिनै मानै लायबावनो नागिरदों आङो बे मानैयाबो गाब गोनांखा जाहैदों लोगोफोर ओमफ्राय आं ओरैबायदि लाखिना फानथा लाखानाय गाब गोनांखा बोरमाखौनो बायनो मोननानै जों दा लायनो थांगासिनो दं लोगोफोर नायलांबाय थांबानो जाबाय बारा गोजानाव नङा नै लोगोफोर गार' जायगायाव आरो खुंगुरियाव खांख्रिखला दखान खाथि एसे जाहैयो माथाम जासिगोन आं बोरमा बायनाया ओमफ्राय न'आव मानै दंखायो आरो बिमा फिसा ओमफ्राय बिमायाबो फिसा जाहांबावसो लोगोफोर ओरैबायदि लाखिनो आङो लोगोफोर गाब गोनांखा फिसा गोनांखाखौनो बायनो मोननानै ओरैबायदि गावखौ गाव लाब गोनां सानलाबाय आङो न'आव बैहायनो बांद्राय गोजान नङा खाथिसो देलाय बिदि बिबार गायनो लुगैथारदों आंबो फुल लामा लाइन जा मोजांखा नै लोगोफोर बिसिना बानलुआ बोरमा मालिकना थफाना बियो देरलाना बे बिनिफ्राय गोसा जायोना बिदिया बिराद गोसा जायोना बिदिया बिदिखौसो मोजां मोनो आंबो गोसाखौसो मोजां मोनो बांगालफोरना अबेबा गोसा जाथारा हिन्जाव गैखाया खानानै हरखुमादोलै एसे हिन्जाव गैयियावनो नै जि ख्रि दंखायो जायनाव जाबाथाय जाबाय जायाबाथाय जाया थाइथाराना बिदि बालुआ गाखोदो बावनो जिरायथ' दे बाबाजों दे नै बोरमा मालिकना बेटारि गारिबो दं मालाय जिरायबावनो गोदान बायबाय मालाय अबेथिं खादों गन्द्रायाव आयौ लेबु दङ नोंना हिन्जाव मैगं फायखारि नामाब्रा होमबालाय ए मैया मा फानिया होनदोंमोन औ मा ए ओइलाय लोगोफोर बोरमाया खाबायमोन मालाय हा सोर सोरनिफ्राय बेबायदि समान नै मानै लोगोफोरलाय नैबे मासे बै मासे बोरमा आयौ बाराया गुवारथार ना मालाय ए हासिबबो दङ हासिबखौ न'आव हायनोदां आनारसबो दङ बोरमाया आंना होनबा गासै माथाम माबा बोरमाया होनबा आंना गासै गाब गोनाङा माब्रै जाबाय ओमफ्राय बिनि फिसाफ्रा माबैसे जायो नायसै माहाजोन जानो आंबो एसे र' ना खस्थ' खालायबासो माहाजोन जायोना औ खस्थ' खालायबासो माहाजोन जायोना खस्थ' खालायबा माहाजोन जाया आयौ ओमफ्राय एथ' फिसा दुरुङा आंखौ लांगोन होननानै मिथिखानासो दुरुं फिसा खाथारदों बे बेजों मा आदार बुंनांगौ बोरमाया ओइ मा बाबाया रागा जोंदों भिडिअ बानायगौ ना थ' नोंबो बोनांगोन ना आं खुन्थियाखौ हरफाया आरो हरफादो मा खुन्थिया आयु गाला आब'आ एथ' गुसुं दुरुं खानानै दोननायसो बिलाय आंना जा गोलाव खम ओइ फाग्ला खम गाबसिगोन बेयाव साननै हरनै गाहाम आंना दाख्लैनो बायनाया जायगा सोलायबा गाबो आंना दाख्लैनिया जि गाबदों बोरै बोनानै लांनांगौ जाखो गारि थाखानालाय खादो बोरै खायो
ओमफ्राय ओइ गाब गोनां होनलाय बोरैबा माबागोनहाय अमा बायदियाथ' खानांगोन खोमा गाखोना हमथाबानो जायो बोरैबा बारजुमबायबा बिगोमा गोनांखाय बिगुमा माबानायखाय गिजाखै खोमा सुवा माथां गारि बिगुमाया सुनांगोन दा बोरमा बिगुमायालाय नोंसो दिनैनिफ्रायसो आं जागोन आं बोरमाया जोंनाव सहैबासो आंसो बोरमा बिगुमा जागोन दा नोंसिनाव दं नालाय नों बोरमा बिगुमाब्रा आंनाव सहैबासो आं बिगुमा जागोन माबा लादो जि गैया जि गाज्रिफोर बोरै थादों बोरमाया बोरै थाखो खोनावाखै थ YouTuber जानोसैनो जोंनि बेवाया YouTuber खाबा साबसक्राइब खालामना हो लाइक कमेन्ट शेयार खालामना हो फैदो आंहा बोरमा हमथानांबाय नै सासे हमथाग्रा गैयाबा जायाना ओरै होथारनांसिगोन नामा नै सेन्देलाबो जा गिदिरखा हौवानिसो अबाव लोगो मोनगोन हिनजावखौ नोंखौ ओरै लामायाव एथ' गोजानाव खाहैदों बोरमाखौ माबाखौ मोसौखौ होनबा गावनो खाहैनो हायो अलसिया नालाय गावहा